बाक्सानि भारत भुटाननि मधुपुराव गिख्रंथाव मोनसे जाथाय। गावनि आंगो फंबायानो गावनि बिदाखौ रुवाजों दानथारनाय जाथाय। बाक्सानि निकासि पुलिस थानानि सिङाव थानाय मधुपुराव जादों बे गिलु-बालु दानथारनाय जाथाया। बिरसा मुंडा मुंनि सुबुङा रुवाजों दानथारनानै बुथारदों गावनि असे बिदा पाक्कु मुंडा मुंनि सुबुंखौ। नखरनि संख्रि बानलुनि नांलाय खमलायानो बेबायदि बुथारलायनाय जाथायसिम सहैयो। अजद बायदिब्ला गोलाव समनिफ्रायनो गावनि बिदाया गावनि फंबाय बिरसा मुंडाखौ गाज्रि रावजों सोंखारिबोबाय थादोंमोन। मैयाबो बेबायदिनो बिदा पक्कु मुंडाया गावनि फंबाय बिरसा मुंडाखौ गाज्रि रावजों रायदोंमोन एबा सोंखारिबाय थादोंमोन आरो बेनि गेजेरावनो बुलाय सुलाय जायो आरो बिरसा मुंडाया रुवाजों गोदोनायाव दानथारनानै जिउ खहा खालामो। बे समाव दायो पुलिस बिफाना जाथायसालियाव सहैनानै जाथायनि सोमोन्दै सं दाननानै गोथै सुबुंखौ पस्टमर्टम खालामनो मसलपुराव लानानै थाङो आरो दायनिगिरि बिरसा मुंडाखौ पुलिस बिफाना न'निफ्राय खानानै लाना थाङो। बाक्सानि भारत भुटाननि मधुपुराव गिख्रंथाव जाथाय। गावनि आंगो फंबायानो गावनि बिदाखौ रुवाजों दानथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो मोनसे सोमोनांथाव जादों। बाक्सा निकासि पुलिस थानानि सिङाव थानाय मधुपुराव जादों बे गिलु-बालु दानथारनाय जाथाया। बिरसा मुंडा मुंनि सुबुङा रुवाजों दानथारनानै बुथारदों गावनि असे बिदा पाक्कु मुंडा मुंनि सुबुंखौ। नखरनि संख्रि बानलु नांलाय खमलायनो एबा नखरनि संख्रि बानलुनि थाखाय नांलाय खमलायानो बेबायदि बुथारलायनाय जाथायसिम सहैयो। अजद होनाय बायदिब्ला गोलाव समनिफ्रायनो गावनि बिदाया गावनि फंबाय बिरसा मुंडाखौ गाज्रि रावफोरजों सोंखारिबोबाय थादोंमोन आरो मैयाबो बेबायदिनो बिदा पक्कु मुंडाया गावनि फंबाय बिरसा मुंडाखौ गाज्रि रावजों रायदोंमोन सोंखारिदोंमोन आरो बेनि गेजेरावनो बुलाय सुलाय जायो आरो सहायनो हायैनि बिरसा मुंडाया रुवाजों गोदोनायाव दानथारनानै जायगायावनो जिउ खहा खालामो। बे समाव दायो पुलिस बिफाना जाथायसालियाव सहैनानै जाथायनि सोमोन्दै सं दाननानै गोथै सुबुंखौ पस्टमर्टम खालामनो मसलपुराव दैथायहरो आरो दायनिगिरि बिरसा मुंडाखौ पुलिस बिफाना जायगानिफ्रायनो खानानै लाना थाङो। কি নাম তোমাৰ? बिरसा मुंडा। হা? बिरसा मुंडा। কাকা দিছা তুমি? মই কৈছিলো ধৰে দালাম্বা কাপোৰ লৈছিলো झगड़ा চিলেক্ট करছি কৰিলো झगड़ा करছি কাপোৰটো কিয় দিছিলো কি হয় তোমাৰ? दादा হয় এতিয়া কাটিলো দাদাৰ নাম কি? पाक्कु मुंडा। হা? पाक्कु मुंडा কিয় কাৰণে কাটিছা? নিজে আৰু झगड़ा কৰি নিজে মারবা দিছি উঠাৰ দি মাৰ দিছো। উঠাৰে দি কাজিয়া লাগি থাকে। তেজ যাবলৈ নাই তেজ নাই ডাবল কৰিব লাগে। কি নাম তোমাৰ? बिरसा मुंडा। হা? बिरसा मुंडा। কাকা দিছা তুমি? মই কৈছিলো ধৰে দালাম্বা কাপোৰ লৈছিলো झगड़ा চিলেক্ট करছি কৰিলো झगड़ा करছি কাপোৰটো কিয় দিছিলো কি হয় তোমাৰ? दादा হয় এতিয়া কাটিলো দাদাৰ নাম কি? पाक्कु मुंडा। হা? पाक्कु मुंडा। কিয় কাৰণে কাটিছা? নিজে আৰু झगड़ा কৰি নিজে মারবা দিছি উঠাৰ দি মাৰ দিছো। উঠাৰে দি কাজিয়া লাগি থাকে। তেজ যাবলৈ নাই তেজ নাই হাতখন আছিল